Hello everyone, welcome back my channel. नोंथांमोनखौ आंनि Arlin Basumatary YouTube channelaव बयखौबो बरायहरनाय थाबाय। So दिनै जोङो एयारपर्ट हलनि दनिपलनि रोडआवहाय दंफैयो। ओमफ्राय दिनै गोदान लोगोफोर मोनदों। आंनि लोगोफोर एकदम फैबावनानै दङ। माखासेया सफैजोबाखै आरोना। बिथांमोनखौथ' सिनाय मोनखागोन जानो हागौ नोंथांमोना। आङो दसेनि उनाव देखायगोन आरो दै। जोंना पार्टनारफोरा टीमा सफैजोबाखै। ओमफ्राय नै जिखिनि दङ केमेरामेनखौथ' आं उनाव देखायसिगोन। ओमफ्राय नै बिथांखौबो लोगो मोनदों सिस्टारखौबो। दा जोङो बर्तमान एकदम एयारपर्ट खाथिसिम जोङो थांनो थाखाय रेडि जागासिनो आरोना। ओमफ्राय मोनबाय जों बे माखासे लोगोफोरखौ नेनानै दङ दायो। थांसै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे एकदम नायनो थांसै। पुरा माने भिडिअ बानायगासिनो आरोना बिसोरो नै शर्ट रिल्स बानायगासिनो। नै जोंना पार्टनार सानैसोआ लामा आन्दायनानै दासो सफैदों। लोगोफोर नायदो हनै जों इमान मोजां नेदोंमोन बिसोरो लामाखौनो आन्दायनानै दासो मोनफैबाय नै। नायदो लोगोफोर हनै सोर फैदों। नोंथांमोननो दा देखायगोन आं दै लोगोफोर। एमटि नार्जारी बिथाङा दासो सफैबाय। लामाखौनो आन्दायबायनो बिसोरो जोंजों लोगोसे फैनायानो। ओमफ्राय थिं केमफ्राय दङ राखावसि दङ लोगोफोर नै। लामा आन्दायनानै बोरै मोनखो? मोजां मोनदों। इमान मोजां नेखानायखौ नोंसोर मानो लामाखौ बारबोनांगौ? नै बिथिं माजनि सासे फैदों नै बर' सिख्ला। बिसनाथ सारियालिनि आजोलि सिख्ला बिउटिफुल सिख्ला। आब'मोन नानिमोन पेन्सिक लादो दे। गासैबो दिनैसो लोगो मोनलायदों नालाय। अरुणाचल बर्डार बिथिं जाहैबाय दनिपल हलंगि एयारपर्ट रडआव दङ जोङो दायो। मोजां फैलाले मोजां फैला नायलाय मोला जाजोब्बाय। दे आंनि चेनेलाव हाय होनदो दे गासैबो। लामा आन्दायबाय जों ओरैबायदि लामा आन्दायबाय थारमाने जोङो अरुणाचल जोंनि बे मा होनो पापुमपारा एयारपर्टखौ नायनो थाखाय आङो नोंसोरखौ लाबोदोंमोन। लाबोनायनि गेजेरावहाय मा जाखो जों हाबनो होजायासै लोगोफोर। हाबनो होजायैयावहाय जों सिखाव लामाजों फैदोंमोन। मालायनि सिथ्ला मानि सहैबाय जोङो। आयै बेसारा इदिसो जाबाय। लामा सानबाय सिथ्ला मालायनि न'आव सहैबाय। बेनो आरोना लोगोफोर लामा आन्दायबायनो बिसोरो ओमफ्राय दासो सफैदों। ओमफ्राय फैयै मोनालायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोङो एयारपर्टआवहाय इसोरखौ दसे बेरायनो लांनो नागिरदों। बिसोरा मैयानिफ्रायनो आंखौ कन्टेक्ट लाबाय थादों एयारपर्टआव बेरायहैनो आब' होननानै। ओमफ्राय आङो बिसोरा फन खालामबाय थानायखाय आङो लाना फैबाय आरोना लोगोफोर। थ' बिदिब्ला जोङो ससे बिथांमोनखौ देखायना फैनोसै। नायलांबाय थादो भिडिअखौ। रिल्सबो बानायबाय जोङो बिसोरखौ नेथ'नो दसे बेयाव। आरो एस जकिंआबो दसेनि उनाव सफैगोन। बिथाङाबो फैगासिनो आरोना लोगोफोर। जोंखौ बेयावनो थाथ'नो होनायखाय जोङो नेगासिनो आरो। थ' लोगोफोर नायलांदो मोनाबाय नै भिडिअआबो बारा साफा फैला। नै बिसोर सानैजों नांलायलायबाय थागासिनो नायदो लोगोफोर। सानैजों लोगो मोनलायदों आरोना दिनैहाय एकदम लोगो मोनलायना बिराद खुसि आरो बिसोरो।
जोंना खावसेयानो गावस्राजोबसिगोन खायसे मिटिं थांसिगोन खायसेया न'थिं थांफिनसिगोन मिटिङाव थांनोबो टाइम जाबायना हर जाबाय बेखायनो एयारपर्ट थांनाय जानाय नंला आरोना लोगोफोर ओरैबादि कमेडि खालामगासिनो आरोना लोगोफोर केमप्राया खुलुमबाय आंनि फल'वार्स बिथां साफ्रोमबो स्कुटिखौ दा हरथ'ला सिस्टारा जाहैबाय मा नामनो थिं बाबु बिमा दङ नै मा होनदों मा होनो दे दासिमबो आं गाज्रि खालामनाय नुवाखै आसा खालामो बेबायदिनो गोबां आंखौ बिदिनो हमलायनो बयखौबो गोजोन होनो हागोन आरो साफ्रोमबो जोंहा दिनै एयारपर्ट थांनायनि टारगेटआ केनसेल जाबाय ओमफ्राय माने माखासेया मिटिङाव थांसिगोन बिथिं माने दैमालुआव ब्रह्म मिटिं जागासिनो ओमफ्राय टाइमाबो बहुत जाबाय हर जाबाय ओमफ्राय बिसोरो मिटिङाव थांसिगोन आंबो न'आव थांसिगोन बेयावनो जोङो बिदाय जासिगोन आरोना लोगोफोर बिथिं नै जकिंमोन दङ बाबु बिमामोन दं गासैबो दं नै एमपि नार्जारी नोंथांमोना बयबो सिनायखायो आंजों लोगोआवनो दंजोबो दायो जों बेयावनो बिदाय जाबाय आरो लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनबावगोन